बोराय न'नि दाउखौ सिथारनो गावबाय थाबाय आदैया मोनाब्रा बाजारावसो लायनांबाय मा होनबावनो दे गावबाबो मोना बाजारावसो लायबाय खुमब्राजों जानो होननानै एफा मोजां बानायबाय जि खस्थ' गोदाबाय आं खुमब्राखौ नै दाउ बेदरा जा बुरजा लाबाय वाव दाउजों खुमब्राजों नै खुमब्राया रेडि जाबाय आंहा हानाया माबा संनानै जाथारसै सेनाव खुमब्रा आयै टिभिजों मबाइलजों ओंख्रियावसो थरल' गलांलायनो नागिरबाय कालारखौ नुवाखै जि मोजां कालारा नङाबा रबहांबाय नै सामब्राम दुन्दिया होजोब्बाय आङो एकदम मोनथारबाय आरो बिराद गोथाव जाबाय टेस्ट खालामजोब्बाय आं हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' जा गोथावखा खुमब्रा बोरायजों दाउजों खुमब्राखौनो जायो जा गोबावसै थाइथाम थाइब्रै दंथारो न'आवनो थायनाय मालाय देग्लाय बयनाबो खुमब्रा थायदों नालाय खुमब्राखौनो रावबो जायाल' होनो खुमब्रा दाउ आयौ मानसिबो दंब्रा ओमफ्राय नैबे सामब्राम बिलाइ न'नि सामब्राम बिलाइखौ खादों आं दिनैहाय सामब्राम बिलाइ बाथोन माबाजों माने दुन्दिया बानलु सावबाय एकदम लुगैनाया हाथारलाहाय मानसिबो दंब्रा न'नि दाउ गावबाय आरो आदैया जा गावबाय मासेबो बारबारदां ओमफ्राय हाथायावसो बायनानै लायनांबाय बिराद गोथावखा बानलुबाथोन एक्चुअली बिराद गोथाव जादों खुमब्राजों दाउजों मानो होननानै बुङोबा खुमब्राया गोदैसो आंना गोखै नङा आं गोदैखौबो गोथाव मोनो
ओमफ्राय मासि मोजां नायगोमोनलायबाय आं मोजां बार बारदों बार खोलो खोलो सान्दुं गोसा ओमफ्राय बार बारदों बै फुल गुफुरखौ जि नाहरबाय आं जि समायदों बार बारनायजों जानो लुगैनानै संनानै जाबाय नालाय गोथावबो मोनगारबाय गोथावबो जागारबाय गुदुंथार बे बाथोनजों खहाबसिनजों बानलुआबो जि जालौबाय गोसाथार बरिया एकदम सिग्लिनानै जाथारबासो गोथाव मोनजायो ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जाजोबखाबाय आं हारसिं फुथुम जानोसै नोंथांमोनजों जाबाय थाला ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय